खुलुमबाय लोगोफोर आंनि बे MN फेमिलि ब्लग चेनेलाव नै थांसैसोलाय टिउसना मोनसे फ्रि जाबाय नालाय एडमिशननि टिउसना दाना मंगलयानाव बेरायहैनोसै मंगलयानाव बिबोनां दं बिबोनांनाव होहैनोसै बेरायनाया मोनलोङोना मोनलोङा होयोना होआथाय अबावथिरासो जोंना नै आलासि जानाया लोगोफोर नायलांबाय थादो दिनैनि ब्लगखौ हानायखिनिखौ होलांबाय थागोन मंगलयानाव थांनाय सहैनाय मा जाहोहरो बिबोनाङा नायलांबायल' था लोगोफोर दासो नै ओंखारनो नागिरदों 1ता जाखाबाय ओमफ्राय 1तायावसो आलासि जायो जोंना आरो दुगैबावाखैसो आं नै दुगैनोसै दसे भिन्दि खुबैनो जावग्लिलाबायबाय भिन्दि बारि मोसौबो गैया नालाय मानसियानो मोसौ जाबाय दा थांसै नै दुगैस्रुलाबायनानै हौवाफोरना सेकेन्डआवनो जायोलै ना लोगोफोर दुगैनाया हिनजावफोरनासो गोबाव नांगौ देलायनाया दुगैनाया खोथेक होनबानो जायो दुगैखाङो जोंना ओंखारबाय नै लोगोफोर थांसै जायो बिदिनो दुरला जारलायैनो हाग्रामा ब्रिजजों ओरै गिदिंलांसै लोगोफोर नायलांबायल' थादो गारि सालायगासिनो होलांबाय थागोन आं नै बिनि बिनानावनाव थांनो नागिरदों नै बिनि बिनानावनाव बिलाय दे माबा लोगोफोर मोनफैबाय नै फाइनालि मोनफैबाय नै गारिखौबो दोनबाय न'आ हौरैसो गोथौसो थांगासिनो न'आव थांसै मोनफैबाय नै लोगोफोर मोनफैबाय नै बेलाय मा जाहोहरो फिसालथेबो गैबावासो फिसालथेया मालाय क'क्राझारावसो अबेबा खामानियाव माबा कम्पानियाव खामानि मावहैदों बिबोनां हारसिंल' दं मा जाहोहरो दा नायनोसै जोंनाबो आलासि जाफैनाय नेमा जाथारदों दा बे बोथिनैजों बोथिसे जाथावा बोथिनै जाथावासो जाबाय फैनायानो बिदि जायो नोंसिनिया नै बेलाय बिबोनां बेलाय बेनो नै बिसिनावनो फैदों फिसालथेयाथ' गैखाया फिसालथेया क'क्राझारावसो मावदों दा बेसे गोबावजों थांनाय जायो लोगोफोर थांनायखौबो होगोन जोंना लावा जि थाइदोंमोन थाइलाफोरा नै लावखौ होफैलायदों बिनानावनो जि थाइदोंमोन दंबावो मेरला आयौ जि थाइदों थाइब्रै लाबोबानो जायो आं आपडेट होदोंमोन ना लोगोफोर लावा फिथाइ थाया होननानै दाना फिथाइ थाइबाय माबा थालिरबो दानलायलायदों नै मा थालिर होनो बेखौ लोगोफोर बेखौ आथिया थालिर ना लोगोफोर माबा बेमारा हामोलायनो बेजों नंगौना नङाथाय जानो मोजां मोनोना मोना लोगोफोर सोरबा जानो मोजां मोनोबा कमेन्टआव लिरना हरलै मा थालिर होनो बेखौ नै आंथ' जाबा माबा बेगर गोनांखायनो जानोसो बायो नै बेनो नै सासे बियायं फिसा नैबे मा लाबोखो नोंसोर आइसक्रिम ना बरफ थान्दा बरफसो बेसेबां लाखो थाइबा सोर बांगाल गाग्लिनायसो गाग्लिनायनिसोथ' गोखासो बांद्राय मोजां नङा थाइबा लायो होलांबाय थागोन लोगोफोर खुनुबिला आइसक्रिम जाफेराखै बिबोनांनाव फैना आइसक्रिम मोनजाबाय नै माबा बरफ माबायाव बाक्सुआव गाग्लिखोन्दा फिसालथे गैया नालाय गैया जौबो मोनलोंनाय नङालै फिसालथे गैया फिसालथे दंबासो बिराद मोनलोङोमोन हाथाय एम्फौ जानायावसो नांहैयोलै।
मोजां नङा माथो गाइखेरनिखौ जाबानो जायो आइमोननि आमथिखानि जोलै दाबो दङ फिसा दंबावो दाख्लै थांबा नै लोगोफोर सालथेनाव जुमब्रा बिफाङा बेसेबां गिदिर जा फिथाइ थायदों नै नोगोद थायदों नै फिथाइया जोंसो गोदो बेबायदि जुमब्रा फिथाइखौ बल गेलेनो खावलाबायोमोन मानसिफोरनाव दाना रावबो गेलेलालै मबाइलाव बेस्थ' थाजोबो दानि उन्दैफ्रा ना लोगोफोर जोंसो गोदो एकदम सोरनावबा नारें जुमब्रा दं नामा सोरनावबा खान्थाल दं नामा होननानै नागिरलाबायोमोन दानि गथ'फ्रा रावबो नागिरला मालाय नै फिथाइया रिदि रिदांथार जेरावबो दंजोबथारो ओरैनो हर हनै एखे जेरावबो जोब नोगोद थायदों देनां जाफैनांगौलै जाजानाय टाइमबा लोगोफोर नारें जुमब्रा जानानै नारें जुमब्रा खिफैनांगौ खारोना खारा मिन्थिया नारें जुमब्रा जानानै नारें जुमब्रासो खिफिनांगौ नोगोद थायखादों ओइ जोंहा लोगोफोर साहा लोंसै ओरै थांलाय ओरै फैलाय माबा खापखौ ओरै दोनलाय ओरै माबा जाबाय थागासिनो आं बेखौनो ओरै थोन थोन जायोना मेथाइयाबो नै चेलेन्जसो चेलेन्ज मेथाइजों साहा लोंसै चेलेन्ज होनो ना मा होनोमोनलाय औ चेलेन्ज आंना जायालै हस्पिटाल होनांगौ हस्टेल होनग्रासो चेलेन्ज न'आवबो लोंबोखादोंमोन मोनानि ओंखामखौ जानानै थांखानोसै जोंना बोरमाया बेजों समानरा फिसायानो ओमफ्राय दाख्लैसो जादों ओमफ्राय हाग्रा जाबायबो लोगोफोर नै आफादाव जिरायग्राखौ लाबोबायलै गंनै आफादाव जिरायग्राखौ लाना फैबाय सालथे गैयाबाबो लायनानै होबाय लोंनो नाहरथोंलै नाहरबाबो अरजाया मोनालांसिगोन लोगोफोर एसे मोनानि ओंखाम जानानैसो थांसै नालाय बेखिनिखौनो खिथादों आरो दिनैनि भिडिअखौ बावनो दोनसै लोगोफोर बाय